सरकारा जुदि माब्लाबाबो जोंनि जायगायाव दोननो हाया गावसिनि जायगायाव पाकिस्तानाव दोनोबा दोनहैथों आरो मावबा जुदि जायगा खालामनानै दोनोबा दोनथों अब्लाबो बे जोंनि जायगायाव मालाबाबो दोननो मोनाखि दोननो मोना मिथिबाय जागोन दे माख्रा बे जोंनिनो हाखा गोदो गोदायनि जोङो बे हाखौ बेसे मोजाङै लाखिनानै दं हादु गुदु गेलेयो जों बहाय थालिम गायो बे हायाव रावबो बांगाल जुंगाल गैयामोन ना गुरो बेसेबांबा ना मोनोमोन बिसोरनि थाखायनो बिसोर थाबैना जों दा अयथासार आरो बिसोरखौ दोनोबा सखन्द्रा आरो जोंनि फिसा फिसौ सेंग्रा सिख्ला मानसिफोरखौबो खानानै लांगोन दाख्लैला माने सखन्द्रा ख्राब ओंखायनो बे मालाबाबो बे हाखौ जों हगारनो हाया बे हायावनो जों गेलेयो हादु गुदु गेलेयो आलासि फाथि जों गायो बे जायगायाव जों माइ गायखांबा शिलं बुरनानै जायो बे हायाव बे जायगायावनो जों गबलायो दारायाव आरो बे हाखौ नाबथानानै जुदि बे माबाखौ खालामोबा जोंनि जायगायाबो दैबाना जागोन जोंनि माबाखौबो लाखिगोन बिसोरो गथिखौनो जों हगारनो हाया आरो जोंनि बे जायगाखौ आरो जुदि सोरबा जोंनि जायगायाव बे जोंनि हाग्रामाया जुदि नाबथानो हाबाय हायाबाबो जों बे पाब्लिकफोरा बे जायगाखौ जों जिबनावबो जों हगारनो हाया जों होआखि जों होआ दाखालिसो जोंनाव आरो मोसौ खावनानै लांबाय सखन्द्रा दान्दुफुराव खाख्रबबाय आरो दाउखि बारियाव स्प्राय सारबाय आरो बिसोरखौ दोनोबा जोंनाव अयथासार जाबावगोन गथिखे जों होनो हाया उन्दैनिफ्रायनो जों नुबोनाय बे हादरखौ जों आदरै खालामाबा बिफां लाइफां जों आदर खालामा बे हाया बोरै जाखो बे जायगाया बोरै जाखो जोंसो आदर खालामना लाबोदों बिसोर गैयामोन दासो बे खोलै जुग फैनानै गासैबो बिसोर जोंनि जायगायाव दखल खालामना लाफैनानै जोंखौ गाग्लोबनो सानदों गथिखे आरो बेखौ सोरखौ दोनोबा जों थांनानै थानो राहा गैया सरकारा बेबस्था खालामनांगोन सरकारा जुदि माब्लाबाबो जोंनि जायगायाव दोननो हाया गावसिनि जायगायाव पाकिस्तानाव दोनोबा दोनहैथों आरो मावबा जुदि जायगा खालामनानै दोनोबा दोनथों अब्लाबो बे जोंनि जायगायाव मालाबाबो दोननो मोनाखि दोननो मोना मिथिबाय Thinks rich people fly private because they love luxury. They're wrong. Why do they have assistants for everything? From managing their home to handling their finances, they rely on a team of people. Most people think it's luxury. Look at that private jet. Look at that assistant. Look at that lifestyle. But here's the truth. It's not luxury. It's a perk that came from something they actually want to protect. Time.